जोङो दिनै 31थि बोसोरसालिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा जों लोगोसे 48थि बोसोरसालिया खैराबारि बिया बाथौ गौथुमनि बे दिनै फैयै फैयै जोंहा नैथि सान आरो बे नैथि साननि समाव जोंहा बाखि सामलायनायाव जोंहा जेबो उसुबिदा जायाखिसैमोन। नाथाय नुवाथारि आनान गसाइ इसोरनि अननायाव जोंहा एसे अखा आरो बारनि जुनै जोंहा रायजो राजा एबा आनसलिकफोरनिफ्राय फैनाय बादायाव थानाय जा बादा जोङो बेबस्था खालामदोंमोन बे बादाफ्रा एसे सिनायनि थाखाय जोंहा उसुबिदाया बेनो जादों। बेनि अनगायै जोंहा बाखि जेबो उसुबिदाखौ जों नुनो मोनाखिसै। थेवब्लाबो आं जोबथारनायाव जोङो सारा उदालगुरि जिल्लानि रायजो राजानिसिम आंनि खावलायनाय फैगोन 6 फेब्रुवारि सानखालि जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जाहाथे बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो बयनिसिमबो आं बानजाय आफादनि नेहाथारि हिसाबै आं खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। जोंहा बयबो उदालगुरि जिल्ला रायजो राजानिसिम फिन आङो खावलायनानै बुंनो नागिरदों जे जोंहा फैगौ गेवलां मेलाव बाहागो लानाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा आसामनि स्पिकार मानिजाथाव मुस्रि गेवलां बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे जोंनि बाथौ दुलाराय बाथौ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो जोंनियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। ओंखायनो आं रायजो राजानिसिम खावलायनाय जाहाथे बयबो फैनानै जोंनि धोरोमनि बोसोनखौ खोनासङो आरो जोंनि धोरोमारि बाथौ धोरोमारि सुबुंमोना अनसायो। आं बेखौनो आं बयनिसिमबो गुवारै खावलायनानै आंनि फंनैसो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।